खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 आगस्ट 2024 मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मानिबा जाहोननि थाखाय सोरजोंबा नांलायनो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। बृष राशि। नखरनि खामानिया मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। मिथुन राशि। बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन, गोजाम सुथुरफ्रा जोबस्रांगोन। कर्कट राशि। रांखावरिया जोबस्रांनो हागौ, गोबां दुखु जारला सहायनो गोनां जागोन। सिंह राशि। दिनै नोंथाङा खैफोदनिफ्राय बारग'नो हागौ, थांना थानायनि गोदान मिजिं मोनगोन। कन्या राशि। माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय बदनाम मोननो हागौ, बयनिबो गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। तुला राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो मुं गोसारनो हागौ, गोजोन गैयै थासारि जागोन। वृश्चिक राशि। गुन गोनां हाबा मावना बयजोंबो सनमान होजागोन, गोसोखौ गोग्गानाय मोनगोन। धनु राशि। मावनो लानाय थांखिया फेलें जानो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। हास्थायना थानायखौ मोनफुङा जानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। कुम्भ राशि। गोबाव समनि जेंनाफ्रा जोबस्रांनो हागौ, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। मीन राशि। धोन दौलत आरजिना लानो हागोन, बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा गोनां सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ' मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां। अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।